मैगी जानोसै आंहा दिनै आंनि फिसालाया आंनो मैगी संनानै जाहोदों आरोना लोगोफोर जोंहानि फिसाला गोदोरा संनायनो मैगिखौनो चाउमिन बानायबाय आरोना ओमफ्राय दावदैबो मोजाङै जानाय मिन्थिदे गोथावथार जोंहानि देंखो बसुमतारिया बानायनाय आरोना मैगिखौ रोङो मोजां आं दिनै बनाय होदोंमोन आरोना नोंहा रोंदोंथ' हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आर्लिन बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय दायो नै आङो न'आवनो दङ ओमफ्राय रावबो गैया आरोना जोंहा ओमफ्राय दिनै आङो मा खालामगोन मा थागोन जाबाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो नोंथांमोनजोंनो दसे रायलायनोसै होननानै आङो ब्लगखौ बानायनाय जाबाय आरोना ओमफ्राय आङो दायो नै देलायदों ओमफ्राय आङो माने राजघराव थांनांगौ ओमफ्राय दायो आं रेडि जानानै दं आरोना नै ओमफ्राय आङो माने ओंखाम जाथ'वाखै आरो ओंखाम जाग्रोनानै लागोन ओमफ्रायहाय नै बोथोरा दिनैहाय ओरैबायदि थान्दा गुसु आरोना लोगोफोर नोंसोरनिथिं माबायदि आं मिथिला ओमफ्राय जोंनि बे गहपुरावहाय दिनै बिराद बोथोरा थान्दा आरोना गोजांसो गारदों अखाबो दसे हादोंमोन लोगोफोर ओमफ्राय दायो अखाया गारथ'नानै दं आरोना ओमफ्राय आङो दायो ओंख्रि संगासिनो दङ ओमफ्राय ओंख्रिया नाजों बिलाहि ओमफ्राय फुङावहाय आलु भाजि एवनाय दंमोन ओमफ्राय आङो दायो बे बिलाहि मैगंखौनो संगासिनो आरोना बिलाहिजों ना ओमफ्राय नोंथांमोना नायदो आरो आंनि ओंख्रि संनायखौ आं मोनजाखांबानो थांसै आरोना आंना बिखुनजोआ माने बैयावहाय न' खाथियाव जोंहानि न' खाथियाव माने आंनि बिखुनजोखौ ओंखाम जाहोनो थाखाय लिंना लांफैदों आरोना मानो होनबा बैसो जाबाय नालाय बुरैबाय ओमफ्राय माने ओंखाम जाहोखानोसै होननानै आंनि बिखुनजोखौ लिंना लांफैदों आरो ओमफ्राय मोनसे न'खराहाय ओमफ्राय दा थांबाय आरो आंनि बिखुनजोआ ओंखाम जानो थाखाय मालाय हांसो बेदरजों जाहोहरसिगोन आंनि बिखुनजोखौ ओमफ्राय आंहा नाजों बिलाहि संबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांनो मोननो देखायनोसै आं माबायदि ओंख्रि संदों लोगोफोर बोथोरा एसे स्रां जाबाय आरो दायो अखाया हाथ'गोन ना हाथ'ला आं बेखौ बुंनो हाला ओमफ्राय बोथोरा होमबाबो माने थान्दाथार आरोना आं मैगं संनायखौ नोंथांमोननो देखायनोसै लोगोफोर आं माने नै नाखौ मानैसो फ्राय खालामनानै लाबाय आरोना ओमफ्राय दंबावोमोन माने आङो एवबाय थानो बाबाय ओमफ्राय टाइमबो जाबाय ओमफ्राय आं दा एवसिगोन होननानै आङो दोनबाय आरो बेखौ ओमफ्राय फ्रिजाव सोना दोनसै ओमफ्राय नै आङो बिलाहि ओंख्रि संबायानो लोगोफोर बेयाव माबा कालार नुवाखैलै नै आंनि मैगङा बिराद कालार जादोंथ' नै मबाइलाव बारा कालार नुवाखै अराबाव संग्रा केराहियावनो होख्लायबाय आङो गेसाव सोमबावबाव गोसोमनो बिलाहिजों नाजों आङो जानोसै आरोना ओमफ्राय ना फ्रायबो खालामना लाखाबाय बिदिनो जानोसै नायानो डाबल ओमफ्राय दाउदै एवनायबो दंमोन बेयावनो दाउदैबो एवना लाबावबाय जानोसै ओमफ्राय बेजोंनो जानोसै आरोना आङो दायो माने गोजांनायाव अमा बेदरजोंसो जानो लुगैदोंमोन आरोना आङो अमा बेदर गुदुं माजि एवनायजों जानो लुगैदोंमोन आं माने दा लाना फैगोन आरो दिनै बेयावनो जानानै थांथ'नोसै आङो माने गेटआवबो एसे बजार खरस खालामनो थांगोन आरोना मैगं थाइगंनि संसार जाबाय नालाय एसे खरस खालामाबाबो जारला जाहैबाय जोंहानि नाखौ नायनो लोगोफोर आं नोंथांमोननो देखायनो दे जोंहानाव बेसे बुरजा ना दङ नै लोगोफोर जोंहानाव आंनि ना दोननायखौ आं देखायनो नोंथांमोननो फ्रिजावहाय दोनदों आङो नै बेखौ दा मोनायाव एवगोन आरोना ओमफ्राय नैबेयाव दङ बैयावबो दङ नै नायानो ना आरोना ओमफ्राय नैबे गोजौआवहाय नै बिलाहि दङ ओमफ्राय बे गोजौआव गैया ओमफ्राय आङो दा बेखौनो एवनानै जागोन आरोना हराव आंना ओंख्रिया मोनथ'वाखै आरोना ओमफ्राय मोनहां जाबाय ओमफ्राय आङो नै दसे जिरायनोसै लोगोफोर ओमफ्राय जि बोथोरा गोजांसो गारदों आरोना ओमफ्राय आङो माबायदि थांगोन
जि गोजांनाय मोन्दों लोगोफोर ओमफ्राय थांबाय थानोसै आङो लोगोफोर जानानै लासै लासै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे जि खोमसि नुखादों नै आं न' सिङाव नालाय ओमफ्राय कारेन्टआबो थांलाय फैलाय जाबाय थादों बोथोरानो मोजां नङा नालाय सुलेखा सुलेखा फैबाय जाहानि नानिया फैबाय आरोना क्लासनिफ्राय लोगोफोर नै आंहा ओंखाम जानोसै आरोना आलु भाजि ना फ्राय ओमफ्राय नाजों बिलाहि ओमफ्राय बेजोंनो जानानै आङो थांसै आरोना लोगोफोर नायदो नै जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दिनै एसे मिरामिस जाला आंनि मैगङानो एसे खम जाबाय आरोना नङाबा अनेक मैगं थायो होनलाय दाना ओरैनो जादों इन्टारटेनमेन्टनि बायदि नै जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो बारा भाजि फुजा एवबाय थायासै माने बानाय हाबबाय हारसिंखाय ओमफ्राय आङो दिनै बे आलु भाजि ओमफ्राय नैबे ना फ्राय ओमफ्राय बे बिलाहिजों ना टप टप बानायबाय आरोना ओमफ्राय आं बेजोंनो जानोसै आरो रागननि बायदिसो जाबाय गोथाव मोनदों बोथोर थान्दानि दा मोनायाव अमा बेदर लाबोनानै एवना जागोन आरोना ओमफ्राय दायो नाजोंनो जानोसै जोगोनारजोंसो गोथाव जायो अमा बेदरा माने हारसिंबा बायो आरोना संना जानो ओमफ्राय जमा जमा थाबासो इन्ट्रेस्ट नाङो बुरजा बुरजा संना जानोबो मोजां मोनो ओमफ्राय हारसिंबाथाय जानला मोनला संनानै जानोसै सानलाय लाङो इन्ट्रेस्ट नाङा आरोना थांसै लोगोफोर आं दायो बेलेगाव नै रेडि जाबाय आरोना आङो मा होनदों लोगोफोर आङो ओंखाम जाखांबाय आरोना जाखांनानै आङो ओंखारखांबायबो लोगोफोर ओमफ्राय आङो दायो राजघराव थांनो रेडि जाबाय ओमफ्राय आङो थांसै ओमफ्राय नोंथांमोनजों आङो बेबायदिनो टाइम मिलायबानो आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि थाखाय ब्लग बानायगोन लोगोफोर नोंथांमोना आंखौ बेबायदिनो अनबाय था सापर्ट खालामबाय था लोगोफोर अब्ला आं दिनैनि भिडिअखौ दिनैनि थाखाय आङो बेसेखिनियावनो फोजोबथ'नोसै आरो ब्लग लानो सानदोंमोनब्लाबो आंहा केमेरामेन गैया दायो केमेरा हमग्रा रावबो गैया माने बेनिखायनो आङो माने गारि सालायनायाव दिगदार जागोन ना बेनिखायनो आं ब्लगखौ लाथ'ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेसेखिनियावनो फोजोबथ'बाय दे आरो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनबावसिगोन बाय बाय